जोंना तानिशाया लेखा रोंबायनो आखिनो आगसिजों आखिलाय आगदाजों आखिलाय आखियो नै तानिशाया वाव एबि होनसै ना मामा ना तानिशा एबि होनसै तानिशा जि गोसाव रिथिमायाबो नै एबि होनदों दे नै मामा उल्था जादों दे नै नै ओरैजाय ओरैजाय न न हमनो औ बिदि हमदो दे आखिदो दे एबि होनदो दे लेखा फरायदो दे जाया बेखौ दे जाया good dे wow mama tahu cabai beriak jaya jaya dari Dima akide ebi hoन नै तानिशाया होनबाय एबि wow जि मोजां dari Dima deh Ritima deh मा जाखो बियो बिदि नङा दे नै बेयाव नांदों दा दे फैद'